हेल' फ्रेन्ड खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि सिगाङाव फिन खेबसेबाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय दा नै दाउ लकेल आरो अनलाजों संनो नागिरदों ओंख्रि लोगोफोर दा बेखौनो भिडिअ लाबोबाय गुसुंबाबो शेयार खालामनोसै होननानै भिडिअ खालामनाय जाबाय दा नायलांबाय थादो बिदिब्ला भिडिअखौ दै गुदुङाव होनानै गां खुग्रोबाय रुखांनानै आरो सावसनबावनोसै लोगोफोर गां फिसा फिसा थायो नालाय बावनोसै नैबेखौ खर'खौबो सावनोसै गेसाव सावगासिनो लोगोफोर नै गां फिसा फिसा दं बेखौ सावगासिनो आं बेनो नै दाउआ साबसे जाजायो खिथाहर कमेन्ट्सआव गिदिरथार बांद्राय गिदिरखौबो जा बरिया जानो भिटामिन जानोसै बे नै जागासिनो नै गोथाव जानोसै दिनै फेन्दाबो दंबावो नै फेन्दा ललिपप बानायना जानो मोजां जागौमोन नैबे गोबाङै ओंखारबाय अन्थाइ गोजाथार दा संनोसै एरबाय बेदरखौ होनोसै एबार एरनोसै होनानै रानहोनोसै एसे दैयाखौहाय बारा गोबां होनो नाङा होमब्लासो रस जायो लोगोफोर अनला होबाय लोगोफोर नै